खुलुमबाय नदुवार बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा सिउसा दालाय आफादनि नैबे गोथार सिबिसालियाव जोंहा रुफाथि फोरबो खुंनाय हाबाफारिनि दिनैलाय खुंथायाव आंखौ आलासि महरै हांख्रायदोंमोन। बिनि गेजेरजों आङो फोरमायनो सानदों नैबे जा नदुवार बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जोङो गायसननानै होफैनाय सिउसा दालाय आफादा गासै दिनै 25 बोसोर जाबाय। बे 25 बोसोर आगान होनाय लोगो लोगो रुफाथि फोरबो खुंनांगौ जोंहा संबिधान बादियै दिनै सिउसा दालाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे रायजो राजा बिथांमोना रुफाथि फोरबो खुंनो थाखाय दिनै लाहार फाहार खुन्था गायसनबाय। बिनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायगोन जोंहा बे नदुवार बाथौ गौथुमनि साहा बाहागोआव थानाय बे सिउसा दालाय आफादा अरुणाचलनि सिमायाव दङ। बे सिमायाव थानायखाय जोङो बे बाथौ सिबिसालिखौबो जोङो नैबे रुफाथि फोरबो खुंनायनि गेजेरजों माखासे जोङो सावरायलायनायनि गेजेरजों सिबिसालिखौबो लुनायनि हाबाफारि सावरायबाय थानाय जादों। आसा खालामदों बे फोरबो खुंनायनि गेजेरजों हयथ' बे रायजो राजा बिथांमोनखौ जोङो एसेबाबो सांग्रां लाबोनो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे बे फोरबोखौ खुंनाय माखासे हाबाफारियावनो जोङो नदुवार बियाबनिफ्रायबो माखासे अनसुंथाइ एसे हरनायनि हाबाफारि लादों दालाय आफादाव। बेखौबो जोङो दिनै बे नैबे खुन्था गायनायनि गेजेरजों आं फोसावबाय। आसा खालामदों बेबादिनो बयनिबो हेफाजाब मददनि गेजेरजों बे रुफाथि फोरबोखौ खुंफुंनो हागोन बेखौ मिजिंथिदों। आरो बे रुफाथि फोरबो खुंनायनि गेजेरजोंनो बे सिउसा दालाय आफादनि जे हाबाफारिफोर बे हाबाफारिखौ मावलांनायाव हयथ' एसेबाबो रेजें मोनगोन बिथांमोना आरसि आफादा। बेखौबो आं बिथांमोननिसिम जोंनि हेफाजाब होनायखौ आं खावलायबाय। बिथांमोननो जों अनसुंथाइ हरगोन बेखौ आं खावलायबाय मोनगोन होननानै। आरो बेजों लोगोसे मा होनो जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि बिथोन बायदियैनो बे जोंनि सिउसा दालायफोराव थानाय माखासे सिबिसालिनि गेजेरजोंनो जोङो ओनसोलनि माखासे गोरों गोराजों लोगोसे मेलेमजिबि बिथांमोनखौबो नैबे जथुम्मायाव हांख्रायनाय जादों। आरो बे हांख्रायनायनि गेजेरजोंनो जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजों मोनसे दिनै डेलिगेट सेसनबो लानाय जादों। बे डेलिगेटआव सावरायनानै जों थि खालामनो थांखि लादों। आरो बेजों लोगोसे जोङो नैबे सिउसा दालाय आफादनिनो बे सिमायाव थानाय अरुणाचल सिमायाव थानाय बे सिबिसालि लुनाय हाबाफारिखौबो जोङो ओइदिनखालिनो मोनसे डेलिगेटनि गेजेरजोंनो सावरायनानै थि खालामनो थांखि लानाय जादों। नैबे गोथार बाथौ सानजों लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेखौ सानबेसेनि हाबाफारि लानाय जादों? बेखौ गोथार बाथौ सानखौ बे सिउसा दालायफोरनि रुफाथि फोरबोजों साननैनि हाबाफारि लानानै बे खुंथायखौ खुंनो थाखाय लानाय जादों। मा मा अक्ट'? बेवहाय जोंनि जिल्लानिफ्राय बिसनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि मावबादायाव लाफानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि नदुवार बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो जोंहा बाव माखासे बियाबनि सोमोन्दै सावरायनो थाखाय जों डेलिगेट सेसनबो लाफानाय जादों।